नमस्कार खुलुमबाय। जोंनि बीटीसी इलेक्शना फैगासिनो दं। मोनथिनायाव सेप्टेम्बर मासाव जागोन बायदि जों खोनादों। दा थिग बेबायदिनो गोबां पार्टिफ्रा मिटिं खालामगासिनो दं। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो दिनै बीजेपीनि मोनसे गिदिर मिटिं जादों। बे हाबाफारियाव आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे बीजेपीनि प्रेसिडेन्टजों लोगोसे आसामनि मिनिस्टार बीटीसीनि EM गोबां नुजाथिफैदों। मिटिंआथ' थिगैनो दं, बाय जेबो प्रब्लेम गैया। नाथाय बे मिटिंनि जौसाङाव जोङो बयबो नुनो मोन्दों जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म हारिनि बिफानि मुर्तिखौ नुनो मोन्दों जौसाङाव। नाथाय जोंनि UN ब्रह्मनि मुर्तिखौ बे जौसाङाव मोनसे पलिटिकेल पार्टिनि मिटिंआव माबोरै बे जौसाङाव दोननो मोनखो? आसरित। जों गोदोनिफ्रायनो नुबोदों जोंनि लकेल पार्टिफ्रा BPPआनो जा UPPआनो जा बा PCDआ गोदोनिफ्राय जोंनि UN ब्रह्मखौ बेबायदि जौसाङाव स्टेचु दोननानै UN ब्रह्मनि नामै भट बिनाय जों नुफेराखै। नाथाय दिनैसो आं बेबायदि नुथायखौ नुबाय। BJPआ जोंनि UN ब्रह्मखौ लानानै बिसोर भट बिनो सानदों नामा? जोंनि UN ब्रह्मखौ थासेल' खालामनाय जादों, लोगोसे जोंनि हारिखौ थासेल' खालामनाय जादों। जोङो जेराव UN ब्रह्मखौ जोङो हारिनि बिफा होननानै बुङो, बिथांनि मुङै दिनै आसामाव फरायसा सान हिसाबै फालियो। बिथांखौ दिनै बेबायदि पलिटिकेल पार्टिनि जौसाङाव दिखोनानै पलिटिकेल खालामनायाथ' बेथ' जोबोद निन्दा, माने जघन्य खान। आरो जोङो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जानानै सोंखारियो बेफोरबायदि हाबाफारिखौ दालाथों आरो गुबुन पार्टिफ्राबो दालाथों। एसेनोसै।